खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 जुलाइ 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, सुथुरा बांगोन, गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो गोरोबनो रोंगोन। समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, जेरावबो देरहासार जागोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ बुंफोरनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। जेरावबो मान मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ, सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। अदेबानि गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। रांखावरियाव मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। न'खराव गोजोननाय थागोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां मुलाम्फा मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंखौ बहाबा लोगो मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन होनजायो। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन लिरनाय आरो फरायनायाव गोसोआ दुंखांगोन आरो आखा फाखा जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरखौ मोगथाङाव मोनफुंनो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि लुबैनायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा रायखोमा जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव जिंगाया बांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजायोब्लाबो खहा खालामनो हानाय नङा मालायनि जेंनायाव हाबफायैयानो मोजां नङाब्ला नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आयआ बांगोन बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंसारगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ
बुंथिनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। खैफोदनि आसा दङ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननाय फैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।